केस्ट्रामसियारि नोंथांमोनखौ बर' सादेरहासार चेनेल जानानै बरायबाय दिनै मोनसे आलादा टपिकखौ लानानै नोंथांमोनजों आं भिडिअ बानायनो नागिरदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायोब्ला नोंथांमोना दिनैनि जे माबे आयदाखौ लानानै आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लाबोदों थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन एंकल बिगुरजों दिरुं बानायनाय आरो लोगोसेनो बेजों लोगोसे नैबे आथिं गाहुग्रा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव माबायदि बानायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन आरो बेनिनो बानायगिरि थामहिनबा बे हाबाफारिखौ लाबोनाय सुबुंजों आं दान्दिसे समाव सावरायगोन आरो बिथाङा बबेनिफ्राय लाबोदों आरो बेखौ मा सिस्टेमाव बे हाबाफारिखौ मावनाय जायो बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों आं सावरायगोन। बे समाव आदाखौ आङो बर' सादेरहासार चेनेलाव नोंथांखौ बरायना लाबाय। खुलुमबाय। नोंथांनि थंखौ आं गिबियावनो मिथिजानो लुबैदों। गिबियावनो आंनि मुङा बलेन स्वर्गियारि, गामि तातिकुसि, बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय सालबारि ओनसोलनि पस्ट अफिसा जाहैबाय सनाफुलि गामिनि सनाफुलि गामियाव। नोंसिनि गामिया तातिकुसियाव। नैबे समाव नोंथांनिफ्राय मोन्थिनो लुबैदों नोंथांनाव आं नुनो मोनदों गोबां नैबे नारिखलजों बानायनाय माखासे दिरुंफोर बिदिनो आथिं गाहुग्रा मुवाफोरजों बानायनाय नुनो मोनदों। दा बे बेलायाव नोंथाङा बेखौ बबेनिफ्राय लाबोनाय आरो माबायदि बेखौ बानायनाय जायो बेखौ नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों आङो। बे खामानिया जिथु दा मावबाय नारेंखल दिरुं सानाया जाहैबाय आं बे खामानिखौ गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय जादों यानि आंनि बिसिनि मुङै। आरो बे खामानिनि जा मुवा नांगौ मुवाखौ जे कयार बर्ड इन्डास्ट्रियानो गासैबो कम्पेनिया सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माबा इयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे कम्पेनि दा बेनि जोहै नोंथाङा बे हाबाफारिखौ लाबोनाय जादों। बे हाबाफारिखौ लाबोनाय जादों। दा बेवहाय जाखिनि खामानि मावनाय नुनो मोनदों दा बेवहाय बै मेसिन बेनिफ्राय बेवहाय दिरुं साग्रा जे मेसिनफोर दङ बेनिफ्राय नारिखलाव गुन्द्रा जिहुथे खालामनाय बेखौ आं नुनो मोनदों। दा बे बेलायाव बेखौ नोंथाङा माबोरै मा सिस्टेमाव बेखौ लाबोनाय जायो बा कम्पेनिया बेखौ फ्रि अफ कस्टआव हरो ना बेखौ ट्रेनिं खालामनो थाखाय हरनाय जायो? बे दा जिथु नालेंखर दिरुं सानाय मेसिन आरो जिथु नालेंखर दिरुं जागोन बे माबाया खुन्दुङा बेखौ गासिबो इन्डास्ट्रिनिफ्रायनो जोंहानो फ्रि हरजोबो। फ्रि हरनानै जाखिनि ग्रुप मोनसेयाव 20 जोनै मानसि ट्रेनिं होनाय जादों। बे माने बे कम्पेनिया नोंथांमोनखौ ट्रेनिं होनो थाखाय बे मुवा बेसादफोरखौ माने कम्पानियानो गासिबो फ्रि हरनाय जादों आरोखि। फ्रि हरनाय जादों। दा बेखौ ओरैनो बेवहाय मा माबाखौ बानायनाय जायो? बेवहाय गिबियावनो जिथु नालेंखर फिथाइनिफ्राय खुन्दुं बानायनाय बे खुन्दुङा एक्सुवेलि फाइबार होनो। बे मेसिना आंनियाव गैया दासान्दि। बे माबाखौ बानायग्राया नालेंखर फिथाइनिफ्राय जिथु खुन्दुं बानायनाय बे मेसिना फेरेदग्राया आंनियाव गैया। ओमफ्राय गावसोरनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो बानायनानै ट्रेनिं होनायनि मुङाव माने आंनो बे खुन्दुंखौ हरनाय जादों आरो लोगोसे नैबे मेसिन दिरुं बानायनाय मेसिनखौ हरनाय जादों आरोखि। फ्रियावनो थारमाने ट्रेनिं होनायनि थाखाय बेखौ जोंहा आंनि बिसिनि मुङाव मोनबोनाय जादों आरोखि। बे ट्रेनिंखौ माबे सिस्टेमाव बेखौ होनाय जायो ओरैनो साबेसे सुबुंखौ बेयाव ट्रेनिं होनाय जायो आरो लोगोसेनो बै ट्रेनिं होग्रानिफ्राय आं खोनानो मोनदों बेवहाय माने ट्रेनिं जायोबा लाफैगोन बिथांमोननि थाखाय एसे आखाइ खरसा होनाय जायो। बेयाव ओरैबायदियाव लानाय जायो ग्रुप हिसाबै थारमाने दान मोननैनि थाखाय 20 जन करे ग्रुप मानसिखौ माने ट्रेनिं होनांगौ जायो आरोखि इसोरनि नियमाव। ओमफ्राय दा बे हिसाबाव 20 जन करे मोनसे ग्रुपाव लानानै सासे मानसिनियाव ओरैनो ट्रेनिंबो मोनबाय लोगोसे आखाइनि खामानिबो रोंनायजों लोगोसे बे जोंनि बे इन्डास्ट्रिया सासेयाव
दान मोनसेयाव 3,000 खरै यानि दान मोननैनि कर्स नालाय दान मोननैजों 6,000 आखाइ खरसबो होनाय जादों आरोखि माने ट्रेनिंबो मोनबाय खामानिबो रोंबाय आरो लोगोसे बै जायबा माने ट्रेनिं लागोन बिथांमोननि थाखाय ट्रेनिं जेब्ला 2 दाननि उनाव जोबगोन बेयाव सार्टिफिकेटखौ दान मोननैनि सिखायखांनायनि उनाव स्टुडेन्ट सार्टिफिकेट होनाय जायो आरो बे सार्टिफिकेटजों जुदि गावगाय नांथाबोबाथाय कयारबर जितु इन्डास्ट्रिनि सार्टिफिकेटजों थारमाने लन होनाय जायो आरोखि लन लानो हानाय जायो माने बेंकनिफ्राय लन लानो हानाय जायो आरो बे बेंकआव माने बे कयारबर्डआ साबसिडि 1 लाख होनाय जायो 1 लाखआव साबसिडि 40,000 यानी 40,000खौ साबसिडि होनाय जायो आरोखि माने 1 लाखआव 40,000 साबसिडि होनाय जायो आरोखि माने बेया जाय बेनिफिटआ जाहैबाय मा जाय ट्रेनिं लागोन बे ट्रेनिं लाग्रा सुबुङा गाव रोंखाबाय आखाइनि खामानिखौ रोंबाय गुबुन फारसेजों मा बियो ट्रेनिंबो मोनबाय आरो मा सार्टिफिकेटबो बिसिम मोनबाय आरो बेनि गेजेरजों मा मोनसे प्रफिट लानो हायो आरोखि लायोबाथाय आरोखि बे माने इन्डास्ट्रि बे कम्पानिया होनाय जायो आरोखि ओमफ्राय बेहाय मा माबाखौ बानायनाय जायो आगजुखौ जेनेबा हमना ला नोङो दिरुं बानायबाय बेनि अनगायैबो आरोबाव मा बानायनाय जायो आरो बेखौ जेनेबा जाखिनि बानायो बे बानायनायफोरखौ नोंथाङा बे जायगानिफ्राय सेल खालामो ना कम्पानि बेखौ लांफिनो एक्चुअली बे जितु दिरुं सागोन दिरुं सानायखौ आसलते जोंनो 20 जन मानसिखौ दान मोननैनि ट्रेनिं खालामनो थाखाय हरनानै जेब्ला साखांगोन दिरुंखौ बे बुस्थुखौ गावसोर लांफिनो आरोखि कम्पानिया आरो जुदि आं लाखिनो गोसोबा सेलबो खालामनो हायो एसे माने जितु इन्डास्ट्रिनि कम्पानिनि रेटनि एसे बारा हमनानै सेलबो खालामनो हायो रिमभेल सरखार होननाय जायो ओमफ्राय इजो थारमाने नैनिफ्राय दिरुंखौ लानानै फैनानै एखि दोंसे लाना फैना नै दोंसेयाव ग्रोब मोननैजों जरायनानै दोंसे खालामनाय जायो आरो नैखौ थांलाय फैलाय खालामनो हायोना नै मेसिना नैखौ बाहाय जेनेबा नारबोनानै मोननैजों मोनसे फोनांजाबनाय जायो ओमफ्राय बिनि गेजेरजोंबो दिरुं सानाय जायो बे मेसिनखौ अट'मेटिक मटर होननाय जायो ओमफ्राय बैयो आरो इजो जेनेबा नैनिफ्राय दिरुंखौ लांनानै ओइ मोनसे मेसिनखै जरायनानै लाबोनाय जायो मोननैजों फोनांजाबनानै दिरुङा जाहैबाय दोंसेया अफ आरो नैबे दोंसेया अन अफ आरो अन खालामनाय जायो बे मेसिनाव फाइबारखौ साफा खालामनाय जायो मेसिननि नामा जाबाय उइलिं मेसिन टाटिगुसि गामिनि आंनि मुङा शर्मिला बसुमतारी आङो माने इयाव दिरुं हेबनाय आरो नालेंखरनि इयाव ट्रेनिं लानाय जादों मास मोननैनि थाखाय ट्रेनिं लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय माने आखाइनि हाबा सोलोंनायजों लोगोसे माने उनाव जोङो माने ट्रेनिं लानानै दिरुंफोरखौ जेनेबा हेबनो रोंनानै बिदिनो मेटबो बानायनो होनाय जायो नालाय जोङो माने गथ' गथायनि थाखाय माने एसे थाइसे थाइनै आरजिनो हानायनि दाथ' जों इयाव ट्रेनिं लानायजों लोगोसे जोङो दान मोनसेयाव 3,000 खरि दान मोननै लायोबा माने 6,000 मोनो ओमफ्राय मोननायखौल' होननानै जों फैसानि थाखायल' जेनेबा सोलोङाखै आरो माने आखाइनि हाबा रोंनानै माने जों इयुनाव एसे ग्रुपफोरनि नामाव माने मोजां खामानि मावनो हायो नामा बिदि साननानै माने सोलोंनाय जादों आरो सिगांफोरावथ' आरो मा होनोमोनलाय ट्रेनिं जेनेबा जिखि जाया मोनसे खामानि सोलोंनोबाथ' जों फैसा होनासो सोलोंनांगौ जायो आरो दा इयाव सोलोंनायजों लोगोसे फैसा मोननायजों लोगोसे आरो जोङो माने आखाइनि हाबाखौ सोलोंनानै उनाव माने बेफोरखौ दाननानै न'आवनो हेबनानै माने एसे फाननो हानानै जेनेबा न'खराव एसे एनै रांखान्थिखौ सुंथानो हानायनि थाखाय माने मावफैनाय जादों आरो बा गथ' गथायनो जेनेबा 200 मोनबाबो जोङो 10 खानसो हेबबाबोथ' 1000सो मोनगोन ना बेबायदि साननानै माने आरो आंल' नङा आंजों लोगोसे गामियाव बेसेबा ओरैनो थानाय मानसिफोर दङ दा माइ गायनाय बोथोरावसो माइ गायो माइ गायाबाथ' ओरैनो थायो ओरैनो थास्लायस्लाय माने आङो माने बयखौबो इयाव माने मावजानो लुबैदों आरो
आरो सेल्फ हेल्प ग्रुपआव माने 10 जन खरि थायोना माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौबो माने दा गोदान सरकाराथ' बेफोरबायदि माने मोजां खामानि मावनो होगोन नालाय माने बेफोराव जोङो मावनो हागोन नामा बिदि साननानै सोलोंनाय जादों आरो 3000 फैसानि थाखायल' जों सोलोङाखै हले खामानि मावनानै माने एसे एनै माबा मोननो थाखाय आरो थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे समाव नारेंखल बिगुरजों माबायदि दिरुं बानायो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय आरो जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा दा बेनि गेजेरजों नोंथाङा ट्रेनिं लानो हायो थामहिनबा नोंथाङा जुदि ट्रेनिं लानो गोसोब्ला नोंथांमोना बिथांनि कन्टेक्ट जाय बिथाङा बे कम्पेनिखौ लाबोदों दा बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव होनाय जागोन थामहिनबा नोंथाङा बेयाव कन्टेक्ट खालामनानै बेवहाय ट्रेनिं लानो हागोन आरो जोबोद मोनसे बाख्नायथाव मानोना बे ट्रेनिंनि गेजेरजों जाय बिथांमोना बेवहाय ट्रेनिं लागोन मोनसे ग्रुपआव 20 जन बा 20 जन बेवहाय ट्रेनिं होनाय जायो आरो बेनि गेजेरजों पार पार्सननो बिथांमोना बे कम्पेनिफ्रायनो 3000 प्रभाइड खालामो थामहिनबा हाजिरा बायदि बिथांमोना होनाय जायो थ' बिराद मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेयो मानोना नोंथाङा बे खामानिखौ ट्रेनिं गेजेरजों रोंबायबो आरो बेनि गेजेरजोंबो नोंथाङा खायसे मासुलबो नोंथाङा मोननो हायो दानाव आरो बेखौ 2 दाननि थाखाय बे ट्रेनिंखौ होनाय जायो आरो 2 दाननि गेजेराव नोंथाङा खामानिखौबो रोंगोन आरो गुबुन फारसेजों बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला जाय बिथाङा माने एसे रोंगोन बा ट्रेनिं लाखांनायनि उनाव सार्टिफिकेट होनाय जायो स्टुडेन्ट सार्टिफिकेट आरो बेनि गेजेरजों नोंथाङा बे सार्टिफिकेटनि गेजेरजों नोंथाङा कम्पेनिनिफ्राय थामहिनबा नोंथाङा लन लानो हायो साबसिडि लानो हायो दा बे राहाखौबो नोंथाङा बेनि गेजेरजों मोननो हायो जोबोद मोनसे बेयो बाख्नायथाव आरो बेनि गेजेरजोंनो नोंथाङा रोंबायबो आरो गुबुन मोनसे ट्रेनिंबो खालामनो हाबाय आरो लोगोसेनो नोंथाङा सार्टिफिकेटबो मोनबाय आरो लोगोसे नोंथाङा आखाइनि खामानिबो नोंथाङा बेनि गेजेरजों रोंनो हागोन थ' बेवहाय बिथांमोना बुंदों जे बेवहाय जाखिनि दिरुं बानायो बेखौ बिथांमोना कम्पेनिया जुदि लाङोब्ला बिथांमोना 60 रुपिसाव पार किल' माने भारी हिसाबाव वेट हिसाबाव बिथांमोना लाङो पार किल'आव 60 रुपिस बिथांमोना फैसा होनानै बे बानायनाय बुस्थुखौ बा जिरादखौनो बिथांमोना फैसा होनानै लाङो आरो लोगोसेनो नोंथाङा बेखौ मार्केटावबो नोंथाङा बानायनानै खायसे जेनेबा आथिं गाहुग्रा आरो दिरुं बानायनानै नोंथाङा बिथांमोननि कम्पेनिनिफ्राय बायख'नानै नोंथाङा बेखौ फाननो हायो थ' बे सुबिदाया दङ आरो जाय बिथांमोना गोसो गुदुं बे गोसो गुदुंफोरा नैबेयाव जायगायाव फैनानै ट्रेनिंखौ लानो हायो आरो बेवहाय जोबोद मोनसे लाखिखौ बुंनो हागोन मानोना बेबायदि गामि गफाफोराव मोनसे एकदमबारे गामि ओनसोलाव बे हाबाफारिखौ लाबोदों बे जोबोद गोग्गाथाव आरो बेवहाय गासैबो सुबुंफोरखौ बे समाव मदद होनो थाखाय आंनि चेनेल जाना नोंथांमोनखौ खावलायदों आरो लोगोसेनो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालाम आरो लोगोसेनो बे सुबिदाखौ जुदि लानो गोसोब्ला बा ट्रेनिं लानो गोसोब्ला नोंथांमोना नैबे आंनि डिसक्रिपसनाव बा भिडिअनि डिसक्रिपसनाव बे लिंकखौ थामहिनबा बेनि जिखिनि डिटेल्स बे डिटेल्सखौ नोंथांमोननि सिगाङाव होनाय जागोन आरो नोंथाङा कन्टेक्ट खालामनानै बे जायगायाव फैनो हागोन थ' भिडिअखौ नायनायनि थाखाय गासैखौ साबायखर बावबाय आरो भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो जाय बिथांमोना गोदानै आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों।